Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ। थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनै आं मोननैसो आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर फार्स्टआव जोंना जेसि नार्जारिनि दाख्लि बावखुंग्रि हाजो सेरनि गानखौथ' जों ससे खोनानो मोनखाबाय। ओमफ्राय दायो नैबे बावखुंग्रि हाजो सेरनि गानाहाय संखौहाय मेथाइखौ दा शुटिं खालामगासिनो। ओमफ्राय बे शुटिंआ थाबैनो जोबगोन होननानै आसा खालामो आरो थाबैनो जोंनि गेजेराव नुनो मोनसिगोन जों फुल एलबाम। नोंथांमोनाबो नायनो थाखाय रेडि जाना थादो। ओमफ्राय बे शुटिं जानायनि ससे भिडिअ जेसिया गावनि फेसबुक पेजाव आपल'ड होदों। नोंथांमोननोबो बे शुटिं जानायनि ससे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन। ओमफ्राय जिखुनु जाया नैबे जेसिनि भिडिअखौ नायना लाग्रोदो, बिनि उनाव नोंथांजों लोगोसे बिदिबा नायना लादो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना नैबे जेसिनि भिडिअखौ नुखाबाय। ओमफ्राय जेसिनि भिडिअखौ नुनानै एलबामखौ थाब फैगोन सानगोना सानाखै नोंथांनाव कमेन्ट खालामना खिन्थाबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर मोनसे आपडेटआ जाहैबाय आं मोनसे भिडिअ मोन्दों। बे भिडिअआ ओरैबायदिनो आरोना जोंनि साथाम साब्रै बर' सिख्लाफोरनि। ओमफ्राय बेयाव ओरैबायदि निसा जानाय, हौवाफोराबो नांलायला आरोना। हौवाफोरा मा निसा जायो, हिनजावफोरा हौवाफोरनि बाब्बा आरोना। नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबायबो जानांगौ, सोरबा सोरबा नुवाखैबो जानांगौ। ओमफ्राय मा बुंबावनो, हौवाफोरनि फानसे बाराखा आरो बिसिनि निसा जानाय लानायफ्रा। हौवाफोरनि फानसे बारा जाबाय। हौवाफोरखौ दासान, हौवाफ्राल' सेंग्राफ्राल' निसा बेबायदि जाग्रा गैया, हिनजावफ्राबो दंसै आरोना। दंसै माने जों मेगनजों नुबाय, बेबो मोनसे प्रुफ आरोना। प्रुफ गैयालासिनो आं बुङाखै। नोंथांमोना नैबाव दसेयावनो आं भिडिअ होगोन, नोंथांमोना नायना लानो हागोन। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांजों लोगोसे बिदिबा नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो। आयौ माबा गामि आयौ मासि डेन्जार जागोन ना बुटसा डेन्जार जायाखैब्रा। खोनायाखै नामा? जोंलां मोजां रायलायाबा नोंखौ माबायालाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय। बे भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों, नोंथांमोना बे निसा जानायनि सायाव मा बुंनो सानदों, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्राय आंथ' जेबो बुङा लोगोफोर, आंहा बिसोरखौ बुजायनो हानाय, बुंनो हानाय गोहोबो गैया। जास्ट आं नोंथांमोनजों बे भिडिअखौ सोरबा नुवा नालाय, बेनि थाखायनो नैबे भिडिअखौ आङो लाना फैनाय जादों। ओमफ्राय लाना फैनायनि रिजोनाबो मोनसे बेबो, जाहाथे बयबो मानसिया नुनानै बैसोर मानसिखौ सिनायो। बेथ' मोजां आखल नङाना, गाज्रि आखल। बैफोर मानसिखौ सिनायो, जाहाथे बैसोरनि गामिनि रायजो राजा, गामिथ' थागोन, रायजो राजाथ' थागोन, माबा मोनसे समाधान खालामनो हायो। न'खरनि मानसिफ्रा नुनानै माबा मोनसे खालामनो हायो। बेनि थाखायसो आं नैबे भिडिअखौ लाना फैदों। ओमफ्राय बे नङा जे आं बिसोरखौ बुंनो आंहा गोहो गैया आरो लोगोफोर। बिसोरखौ बुंनो गोहो गैया एसेबां मानि। गावसिनावनो दंखायो अलरेडि गोहोआ। बिसोरनाव साननो हानाय, बुजिनो हानाय गियान गोहोआ गावसिनावनो दंखायो आरोना। आंथ' बिसोरनिखौ जेबो बुंनो हाया। ओमफ्राय नोंथांमोना जिखुनु कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय जायगाखौथ' आं मिथिला, खिन्थु आं नैबे भिडिअखौ मोननायलाय थिखोनानै लाना फैनानै नोंथांमोनजों देखायनोसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय आरो। जायगा बबेनि मानसिनि मुङा मा बेखौथ' आं जेबो मिथिया, आं जे पार्सनेल सिनायलायनायबो नङा। खिन्थु आं बे भिडिअखौ मोननायखायसो आंबो लाना फैदों। बे भिडिअआ अलरेडि गोबांथार भाइरेल जाखाबाय आरोना। बेनि थाखायसो आं नैबे भिडिअखौ लाना फैदों। ओमफ्राय आं पार्सनेलि फार्स्टनिफ्राय आं डाइरेक्ट भाइरेल खालामा। आं सोरनिबा एफा मोनबासो आंबो बे भिडिअखौ नोंथांमोनजों सेयार खालामो आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनदों, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम थाबाय लोगोफोर। नेक्स्टआव बाय।